ग्राखौ जौ लोङो लोङा नोंसोर थाल लायाबा नोंसोर दिगदार जागोन जुदि नोंसोरो थैजासिम बै जौ लोंग्रा हौवाजोंनो थानो गोसोबा नोंसोर लाजागोन आहा जेबो बुंनांगौ गैया नोङो जुदि न'खराव दावराव जादोंबा मालायखौ फाननाङा नोंहा मोनसे दाय दङ नोंबो सोरनिबा आरो बुंनानै लामा सामा उन्दुनानै न'आव फैनायाव फिसायखौ दर नाब्ला लानानै फिसाय मेंना फैखानाय हाजिरा मावनानै फिसायखौ नाब्लानाय नुनानै खालामनायाव नों फिसायजों फंथासो जिरायनानै नोंसोर बेखौ दुखु मोनदों बिसोरो गावसोरनि जानाय लोंनायखौ ओरैबायदि जौ लोंनायजोंसो थाल लायो बिसोरो जौजों मा जागोन बेदर मोनगोन ना मोनगोन ना माबा मोनसे मोनगोन जौजों मा खाजा बेफोरखौसो थाल लायो बिसोरो माने ओरैबायदि हौवाखौनो सैयाखै जुमाय लोंग्रा हौवाखौ जुमाय लोंग्रा हौवा आं नाङा होननानै आं गाज्रि होननानै बुंलांदाबो आंनि आन्दाजाव नोंनि आखला बारा थिग नङा जानो हागौ मोखांजों मोजां खिन्थु आखला थिग नङा जानो हागौ नों मोखां नायबा सिनाय मानसिखौ माबायदि बेबहार नोङो खैरोबासो मेट्रिकफोर जाबाय आंनि आन्दाजाव सिगां दा हाबा लाफैबाय फिसाय जाम्बा मोनबाय मावग्रा हाजिरा मावग्रा सिबाया नोंखौ फियो नोंनो बायसा लाबोयो जाहोयो लोंहोयो फिसा बिजामादै मोनबाय नों सानदोंमोन खिन्थु फिसाय जाम्बाखौ आं सोलोंजागोन हानाय नङा नोंनि फिसा जौ फालाव जों फाला नङा बर' माहारिखौ जौआव दाफान सोरबा मावनानै मेंनानै लोङो एसे एनैया सोरबा थेजों लोङो नोंनि फिसा जुदि गोरोन्थि जादों जौ लोङोब्लाबो नोङो फेमास खालामनाङा अल आसाम अल बड'लेण्ड बा सोरनिबा अल इण्डियाआव बे खोथाखौ दा बुङाबो दिनैनो नोंनि खोथाखौ खोनायोब्ला नोंखौ लागायनायसो जागोन लागायगोन आरो नोंखौ थांगोन ओमफ्राय ओंखाम जाबोगोन ओमफ्राय हर थाबोनो हागौ आं जै हर थाबाय सिन्था खालामखा नों आंजों फैनांगौ बेफोरबायदि खोथाखौ बुं आंसो बुंगोन जिबनाव आब' नोंखौ बुंखाबाय अभार जादों खोथाया क'क्राझाराव नोंखौ मानो नङा हेलौ गाइस खुलुमबाय आंनि मिस्टार जफला बिटिवाइ ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमनानै लाग्रोबाय आं दा मोनसे भिडिअ लानानै फैदों जोंना सिरियास भिडिअ बियो मोनसे जोंनि सासे मादैया बिराद गाज्रि खोथा बाहायदों माने बर' हौवाफोरखौ बा बर' सेंग्राफोरखौ जौ लोंग्रा हौवाफोरखौ माने लानो नाङा जाहैदों सिख्लाफ्रा नंगौ मिथिबाय ओमफ्राय बे बोरैहाय मारै बाजैया एमावखौ मानो संखो बाजैया बुंहरदों एमावखौ मानो संखो बर' हारिया जौ लोङाबानो थाखाया माबा मोनसे फुजा होनाय माबा मोनसे धोरोम जा गासिबो जौजोब सोलिग्रा जोब ओमफ्राय बे बाजैया मा बुंखो जाय जुमाय लोंग्रा मानसि बे मानसियाहाय बिसि फिसा नायनो रोङानो नायै बेदरै जाबोगोन दस्रायावहाय बिसि फिसाखौ गैया बेफोरबायदि खालामो बिनिफ्राय रायजोफोर आरो मोनसे खोथा बुंनो नागिरबावदां मादै बुंनाय बायदि बिनिफ्रायहाय हिनजावा सोरजों खारा बेखौ जेबो मिथिया जुमाय फेनानैहाय जोङो हौवाफ्रा सिखामान ओमफ्राय बेफोरबायदि खोथा बुंनाङा बे मादैया जोंदोंसो आं सिखामान बेसि माबायदि मानसि बेलाय आंबो दुखु मोनदों बिनि फिसाया जुमाय लोङा नामा बिनि फिसाखौ नाय नोङो बिनि फिसा हौवायाबो गैयाबाबो माथा फाग्लाखा आंबो दुखु मोनदों मिथिबाय आंबोनि खोथा खोनासंदों नोंनि नामखौ आं मोनथियाखै लासैनो मोनथिगोन आरो बे भिडिअआ भाइरेल जानो नांगौ जानला मोनला बुंबा जानाय नङा बर'आ सोर जुमाय लोङै दं हा सोर जुमाय लोङै दं बर' मानसिया सोर जुमाय लोङै दं नों बुंलाय आदै हो मोनसे खोथा आब'नि रावआव आंबो गोजावदों मानो गोजावखो आब'ना मासे निस्थिक जादों मानो थाखाय जोङो गोदोनिफ्रायनो बर' माहारियाव उजिनानै जौ लोंनाय खामानि मावनाय दांनायाव जोङो आरमंगल हाबा खुंनाय बायदिसिना खामानियाव जों जौ बाहायो एबसु बादादोंमोन जोंना बिथांमोनहा संगठन माखासे संगठननि माखासे बादा होनाय गेजेराव थेवबो बिसोर बादा होनो हायासै जों नोङा लकेल गामि सिंनि मानसिफ्राथ' जों बुजिनो हाला नालाय बिराद दुखु मोनदों आं आब'नि खोथाखौ खोनानानै आंबो दुखु मोनदों दिनै बे सिस्टेम सोलिनो नाङा आब'नाबो रावा माखासे बारा आरो माखासे माखासे आवगायनाय खोथा बुंनो लादों आब'आ दा जोङो
मावै दाङै बायरायावबो खारोबा न'आव मावना जायो जों जेरावबो मावना जानो हाखायो बर' फिसा आरो हौवा फिसा जों हाग्रायाव हिनजावा माइनाव फिसा न'नि लोखि जों बायरायाव हौवा फिसाया खारो बारायाव जा थाखा हरनो हायो हाया जोंनि माबासै जि हिनजावफ्रा जों गनायो थाइसे थाइसे जों खामायनानै जायो बायरायावबो हाजिरा मुजिरा बिदिनो दिनै न'आव जा हरनो हाबाय बायरायाव एखे आखायाव एसे जों एसे लानानै थांसिबाय खिन्थु बे मादैया बिदि बुंनो नाङा मेन खोथाया आब'नि एसे बारा जादों बे भिडिअआ बिनिसिम सहैनांगौ बे बबेनि निमाहा बिनांगौ बर' हौवाफ्रा जुमाय लोङा नों बर' नङा नामा नोंनि फिसाया मा हारसा नोंनि फिसाया मा बर'आ सोर जुमाय लोङै दं जों बेखौनो सिन्था खालामो बर' हिनजावा खारसाखौ लानानै दादागिरि बर' हौवाया जौ फाग्ला मिस्टार जौ फाग्ला हिसाबै इउटुब चेनेल खुलिदों आं खिन्थु नोगोद दुखु मोनदों आं बे मादैनि बुंनायखौ जुमाय फाग्ला माबा माबा नंदों खोमा मानसिया जौ फाग्लाबा संसार जानो हायिनि खोथा बे बुंदों बिदि नङा संसारजों संसार लेबाव दङ हिनजाव लाबाय फिसा सानै साथाम जाबाय संसार जोंहा लेबाव दंखायो गावनि जानो आन्था मालायनोबो हरनो हाया बैजों हरनो हाया जाथि खुरनानै जोङो थाखा फैसा हरनो हाया जों गोसोजों गोसो खोथाजों खोथाजों जों अनलायनाय ओमफ्राय बे मोनसे खोथा बेफोरबायदि जों जुजियो आं नोंनाव सोंसै जौ लोंग्रा हौवाखौनो दालासै होनबाय बर' हिनजावफोरखौ अब्ला सोरजों हाबा जागोन बे माजों जागोन बांगाल दे बर'आ लोंजोब्बाय जाजोब्बाय उन्दुजोब्बाय सोरखौ लागोन बेयो बांगालजों बांगाल बिसोर सब बांगाल राजबंसि बांगाल नोङो मालायखौ थुनजोलायनानै सिगांसिनो दं दा हारसा जाग्रा नामावा साना जाग्रा दा बेनोब्रा बर' हौवाफ्रा नोगोर जुमाय लोङो नालाय हारसा हौवाजों हाबा जादों होननाय जाबाय सिखोमोन बेनो हारसा हिनजावफ्रा जौ गोरान मावनो रोङा बर'फ्रा जौ गोरान मावो मेंनाय जांनाय एसे एसे लोङो गोदो एबसु बादा दङ हायाखै बर' जोलैया बर' गोदोनिफ्राय बर'आ जौ फाननानै जाग्रा हुदा दंखायो बा बे नेमखौ जों फालिगासिनो दंखायो रावबो संगठन बेखौ होबथानो हायाखै नायाबा दादाय आंनि चेनेलखौ लोदै बेगर हाजोबजों मादै सिखोमोना नोगोर नोगोर नोंनि इउटुब चेनेलाव जोङो सुखुवाखै जोंनि नोंनि महरानो आबै महर नङा माबायदि मानसिया माबायदि जोङो सिनायो लाफा मैगं खेबस'नाय महर मानसि मोजांखौ मुला बिलाइ गानो सिनायो मानसि मोजांखौ मुला देरोना बय देरो बिलाइ गानो सिनायखायो खिन्थु बे मुलाया बे खेथि मावना जाग्रा मानसिजोंबो आबादारि मानसि बबे सिजोनाव मा मावो हाइजौ बोथोर गायनांगौ मा होनांगौ मोसौबो खानांगौ गय फांसे गायनांगौ बैसागआव बर'आ जौ फाग्ला आबर फांसे गायनांगौ हालदै फांसे जों बर' सेंग्राफ्रा जौ फाग्ला जाबायनो हारसाखौ लानांगौ बांगालखौ बिदिबा नोंनि खोथा बायदिबा आब' लादो जोलै फेहेरदो जावखावगासिनो दं दा बे खदालबोराइजों बर' सेंग्राफोरखौ बा बर' हौवाफोरखौ जों दा मा होनगोन नोंखौ मादै हाथाय बिजनेस खालामनानै जौ लोंग्रा मानसिया जौ लोंग्रा मानसिखौ सिख्लाफोरखौ दाला होनबाय नों मा नोंनि फिसाजोखौ गासिबो हरजोबसै नामा जोंनो जुमाय फाग्लाफोरनो ना हारसाफोरनो हरजोबसै नोंनि फिसाफोरखौ जों बर' जाथिया दोरखार गैया नों जुदि बिदि सानदोंबा हरदो नोङो जुदि जाथिनि मोजां सानदोंबा रेगुलार नोङो बर' आबोबाव थानांगौ नोङो बर' समाजाव नों बादि मानसिया सासे नामानो गैया खोमा बर' समाजाव मोखाङाव नायोबा आबौनि सासे समायना मानसिमोन बियो आबौ जानो गोनांमोन आबौनि सासे दैदेनगिरि जानो गोनांमोन माबासो गावबो जुमाय सिङाव फुंखानायसो अमा बुरि बै सावथालफोरनि अमा आदार मोनजायबायसो बिदिखौ दैथारसो नैफानफ्रा जोंनि जोफुरा बुरि आराम मोननांगौ जों बिदिखौ मारै आराम मोननांगौ मोखांल' मोजां गासिबो बे मादैनि हौवाया गैयाबाबो बिराद बैसो जानाय हिनजाव गारनानै बेखौसो लानाय साइसआवथ' गदायसो दं गारा मोनासै नालाय बेनाव फिसा सासेल' दं गदायलायनाव दं गदायलाय गारा मोनासै नालाय फिसा सानै खांनांगौलै बियो साइसआव बेनि फिसाया फिसानावसो मुदारु जानो हागौ खिन्थु गाव मोनथियाखै बाहेरायाव लोङो न'आव सिम्पोल देखायफैयो बेखौनो गाव मोजां मोनदों ओमफ्राय गावनि मोखांखौ सिन्था खालामहैयो फेलाबो फुननानै थावबो फुननानै बेबायदि मोनसे सन्देह दं बेनाव मादैनाव आंहाबो होनबाय बैसोआबो एसे देरसिन जानो हागौ देरसिनखा मानसिखौ मोखां नायबा सिनाय दै मानसियाथ' मोजां जानो हागौ पाउदार फुनो हिनजावफ्रा बेलासियाव
गावखौनो गाव दादागिरि होनानैबा हौवाफोर बखियोबा गावनि लस जागोन बे मिथिबाय दाथ' हौवाफोरखौ बखिखानाय बखियो बियो बर' गावबो खिन्थु फिसिं जानो मानसि फिसिं जायो दुब्लियाव सोरबा सोरबा बै दाबसे सोरबा बेबो लोंनाय जायै न'निफ्राय ओंखारग्रा मानसि बेबो ओमफ्राय दा बर' हौवाखौ एथ' जावना जाय बिनि फिसाय बे लरग बान्दोफोर खिफैगानो बेहाखौनो जेबो गैया दंबा मोसौ हालिसेया लाफा फैयो बेसेन जायो जानला मोनला हिनजावफोरजों लाना जाबाय दा बे हिनजावफोरनि सालाक फुरा डेन्जार इन्टारेस्टबो जावसिदोंबो दिनैहाय बै मादैया जोंखौ जावदोंमोन नालाय जोंबो फार्स्ट टाइम जावसिबाय गावखौ गाव बे दादागिरि थाखा फैसा गोनां बायदि खालामना लायो टाउनाव बेरायो सिख्ला देलें बायदि बिनि बिहरा सुरिगारनो फाख्रा सोरगारना बेरायो गेलेबाबो जाला ओमफ्राय मादैया टाउनाव थांबाबो जाला टाउनाव मा जानांगौ बिदिजोंलाय साइजाबो बिनाबो न'आव मोना जानानै बायरायाव खारग्रा मानसि आंनि आन्दाजा थाखा फैसा हरनायजों बे देलायो खानाय बोहोयो 5,000 4,000 गारबाय फिसायजों ल'थरगौ फारसाय खालामजोब्बाय गय जोनायाव खय बस्ता बे मा खालामो जोनांगौ सोनांगौ फिसाया बेना जों बायदि खामानि जाग्रा बिनि फिसायाबो गावसोर दादागिरि जोंनि बिसाया बिदि सिम्पल जोंनि बिसायाबो बिदि नंद्राया जोंनि बिसाया खामानि मावो दाङो जायो खिन्थु बे हिनजावाथ' जेया बुंदोंना जोंनि बे आब'आ दुनियानि दुप्लिकेट हिनजाव महर मोखांल' साफा साफा गैयालै नङा जेनेबा सावथाल बोरायाबो ज'आ बिदि हिनजावखौ ज'नो माने ज'खाया जिरायगोनसै बे सियारबो जिराया आरो बारबो जिराया ओंखाम सोंखाम खुरना जिरायगोन ज'आ बे बै दखान बस्ता गिदिर लानानै थाबायथिंग्रा बेखौ नाया दिपा दिपा मोनसिबो मुखा गोनां जों लागोआव सावथाल हिनजावफ्रानो मेरला आबा नोंसोरबायदि हिनजावखौ जोंबो फिसिना जानानै दं फिसा साब्रै साबा जाबाय बिहामजो मोनबाय दिपा होननाय फिसा दङ जों दा मुख्रा खेवो बिदिनो फिसा फिसौ लायो मेंबाय थांबाय जाबाय मुख्रा खेवआ मा जानांगौ नोंसिनि रुजाना बानाय नङा बारि बागान गय दं बायथा दं बेरा बागान दं गेरा दं क्लास दं नोंनावलाय मा गथा दङ मा दं नोंनावलाय नों आंनिबो खानाय जादों 3,500 खानाय जादों आं थांबा खानाय थाबाय थानांगौ मिथिबाय आरो जाथ्राखौ आं होबावगोन आं बेसेबां मोनो नुबाय गाइसमोन जुमाय लोंग्राया बेसेबां मोनो जों अनो जुमाय लोंनाय मानसिया अनालै मोजां जानांगौ जुमाय लोंनायनि निसायानो आलादा जायोना ड्रेसा गोदान जानांगौ ना जुमाय लोंनायनि निसाया आलादा जायोना आलादा जायो नोंसोरो साहा लोंनानै माबा बिस्कुट जानानै बेखौथ' दा सान लाब गैया आलादा जायो निसाया आलादा बिसिना बहा थायो निसाया हुदाखौ दांगोन जेबो नङा जोङो दा जोंना मैगं बारि बागानाव मा मैगं दं आब' आलु गायदों मुला होफादों दुन्दिया होदों खख्लिं दङ हालदै गायदों हाइजें दङ मोसौ दामब्रि खादों काप जाहांहां दामब्रा माबाया गांसो बारि बर'फोरनाव ओमफ्राय बे बर' रायजोआव बर'आ मावनो जानानै दं आब' बखि सिख्ला जेनेबा सेंग्राफोरखौ जुमाय लोंग्राखौ दाला होनबाय बे हिनजावा नों थाखाबा आरो फुनो मोना हाबाबो गैया लाल सासुराव फाला मानसिखौ नों माथो खालामनो थालिर बिलाइ खोबदो नों हागोन हौवाफोर नङाब्ला मावदों जादों लोंदों जादों जोंखौसो बिदेशआव थानाय बा गामियाव थानायखौसो बखिदों नोंसोरो हिनजावफ्रा जुमाय लोंग्राखौ मोखां बुर'ल' जाग्रा मा जानला मानसि जानला हाजों बुदबदब मोखां सोखायो खामानि गैया